Hi everyone, I think जों depression होननाय बा depression शब्दनो जों कम बेस जुत्तनो खोनालायजाक but depression exactly तामो I think अब ताबुक फानो जों बेसिरबाग बरगरंनो साइमालाया सबनि बागै आं मने खलायका जे अबाहाय important topic न जों जुत्तनो साइमानानै दरकार जिनि लुकुरंनि बिसिंग काइसा awareness create खायना दरकार so depression exactly तामो depression नि simple meaning अंखा जिनि mood disorder माने जों जेमन साया दिबा जे आनि तिनि मोड हामिया बा आनि तिनि मोड काहाम आमति रक्ता जों काहाम जराव हंके काहाम फील खायो ताई हामिया जराव हंके हामिया फील खायो अब चिनि ह्यूमन नेचर बाट डिप्रेशन हंके चिनि मोड कंटिन्यूअसली हामिया अंगै दंगो चिनि लाइफ ऑफ रमंग सासक काहाम फानो जों अबनो फील सि खायमे अंगै दंगो माने कंटिन्यूअसली जों दुखमां नांजगै दंगो जों चिनि लाइफ ऑफ काहाम जिनिस न जों एक्सेप्ट सि खायमे अंगै दंगो सब हाई कंडीशन जखन चिनि लाइफ 14 दिन बा वनसाई बेसी कंटिन्यूअसली लगातार अंगै दं खांके वानसक सिदि अबरक डिप्रेशन पंचाय सगैखा सो जों जखन डिप्रेशन पंचाय सगै अफ्रो चिनि बडियो कयेकटा सिम्पटम्स रक नुकजागो अबरक अंखा फॉर एग्जांपल रमदि जों कापनानि मुचुंनाय इरिटेट नांजांनाय माने सब समय दुखमां नांजागै दंनाय बा अनेक समय जों निजेनो होपलेसनेस फील खायनाय जे आनि कोनो आशा आकांक्षा करिखा माने निजेनो माने थैनानि मुचुंनाय आमतिरक फील खायनाय बा अनेक समय जों निजेनो हेल्पलेसनेस फील खायनाय जे आनोकेबो हेल्प खाया आनि इमोशंस रंनो बुजिया आनि फीलिंग्स रंनो बुजिया आमतिरक जों फील खायनाय बा अनेक समय जों तामं जों आगेनि चाजों माने जिनिस रंनो आगे जे इंटरेस्ट नांजां माने जिनिस रंनो अबरक ताबो इंटरेस्ट करि हायंगै थांनाय सब हाई कयेकटा सिम्पटम्स रक चिनि बडियो नुकजांनाय सब हाई कंडीशन जखन चिनि बडियो बा चिनि बिसिंग 14 दिन बा वनसाई बेसी लगातार कंटिन्यूअसली अंगै दंखांके वानसक सिदि अबरक डिप्रेशन पंचाय सगैखा एक्चुअली डिप्रेशन दुई रकमनि दंगो काइसांके फिजिकल डिप्रेशन एंड काइसांके साइकोलॉजिकल डिप्रेशन फिजिकल डिप्रेशन हंके चिनि डॉक्टरनि रूल फायो बिकॉज जेफ्रो जों डिप्रेशन अंग अफ्रो चिनि बॉडीनि कयेकटा हैप्पी हॉर्मोन्स जेमन चिनि सेरोटोनिन हार्मोन डोपामिन हार्मोन्स आमतिरो रिलीज अंगो सो डॉक्टर अजराव हंके अ हैप्पी हॉर्मोन्स रंनो रिलीज खायना बागै कयेकटा मेडिसिन प्रेसक्राइब खालायो जार फले जों अ मेडिसिन रंनो चामानि परे जों किछुटा हेल्प मानो जों हैप्पी फील खायो एंड साइकोलॉजिकल डिप्रेशन हंके जों जेसेबा मेडिसिन चादी जेसेबा डॉक्टर ना जगदी अबनि कुनु एफेक्ट अंगे अंगो हयतो जों मेडिसिन चावै बा डॉक्टर ना जगै जों किछुटा हेल्प मानाय बाट अ बिथिरंनि असर खतम अंगै थांकांके जों अ आगेनि पोजिशन अंगै थांनाय सबनि बागै चिनि डिप्रेशन रंनो जों जुदि पुरापुरि बाबे ठीक खालायना हंके चिनि साइकोलॉजिकल लेवल नसि जों स्ट्रंग मा खालायना एक्चुअली जों जुत्तनि लाइफनो काहाम जराबो फायो ताई हामिया जराबो फायो हाय दिबा चिनि लाइफ सब समय काहाम जरामां फायदंनाय अब कुनु कगिया इसुसु हामिया जराबो फायो जेमन फॉर एग्जांपल रमदि चिनि आतमसा फाइनेंशियल कंडीशन रखफा आतमसा हामिया अंगै थांका बा चिनि जों जे बरंनो मार्केनो हामजा अबरक रक आतमसा चनो ब्रेकअप रखफा खलाय रेखा बा चिनि जों जे जागाव सक्सेस अंना मुजुं अ जागारक जों सक्सेस अंलिया बा चिनि फाइनेंशियल रक अनेक लस अंगै थांका बा चिनि आसेपासेनि बरक रक चिनि बागै मार्केनो हामिया सालायो जार फले जों डेली दुख नांजगै दंगो सब हाय गोबांमा हामिया कंडीशन बा हामिया सिचुएशन चिनि लाइफ फाय मानो सो अ हामिया माने सिचुएशन रंनो बा अ हामिया जरा रंनो हैंडल खायनानि हिंके चिनि साइकोलॉजिकल लेवल न जों स्ट्रंग मा खालायनाय सो जों बाहायके चिनि साइकोलॉजिकल लेवल न जों स्ट्रंग खालायनाय नंबर 1 अंखा चिनि लाइफ जों ताबुक सुख जरा जा मांखा अबनि काइसा लिस्ट मा सनामनाय सो अ लिस्ट सनामकांके नों नुगानो जे चिनि लाइफ बुसुक इम्पोर्टेंट बुसुक कीमती जिनिस रक दं जेटा जों कुनु दिन फानो फील खालाय जायगा कुनु दिन फानो वानसक जायगा माने आमसुक कीमती जिनिस रक दं जेटा बुइनि थानिल अ माने अ जिनिस रक बुइनि थानि कसकरै माने नों निजेनो अफरो माने रिलैक्स फील खालायानो एंड नंबर 2 अंखा चिनि लाइफ अनेकटा रिलेशनशिप्स नारंनानै ट्राई मा खालायनाय जेनि लगे तंखांके नों निजेनि इमोशंस निजेनि फीलिंग्स सुख दुख जुत्तनो शेयर खालाय मानाय जा अब निनि बुमा बुफापा अंखा निनि हस्बैंड फा अंखा निनि ब्रदर सिस्टर फ्रेंड जेस फा अंखा जेनि लगे तंखांके नों जुत्तनो शेयर खालाय मानाय जा ताइ बनिनि सिक्रेट दंना बुइनो सायाजात आमतेहाय रिलेशनशिप्स माने रुटुंनानै जों ट्राई मा खालायनाय एंड नंबर 3 अंखा चिनि लाइफ न जों पॉजिटिवली लाइटली नायनानै शुरू मा खालायनाय जों आमदिहनि मावान संनाय जे ओके लाइफ जा अंखा सो अंखा जुत्तनि लाइफ न हामिया सिचुएशंस फायो ताबक ताइसा लाइफ न भाइके नाइथके तलांनाय पॉजिटिवली भाइके तलांनाय आमति रखनै जों मावान संनाय